खुलुमबाय आरो नोंथांखौ उफेरा खौराङाव बरायबाय। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम जाहाथे बेबायदिनो गोदान उफेरा खौरांफोरखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोनानै होफैबाय थानो हायो। दिनै रबिबार बेलासि 20 आगस्तआव रासियानि लुना 25आ सामलाय बेन्दोंनि बाहेरायाव थांनानै अखाफोराव गोग्लैना थेर-बेथेर जाबाय होनना रासियान स्पेस एजेन्सि रसकसमसआ लाइभ आपडेट फोसावबाय। रसकसमसआ फोसावनाय बायदिब्ला सनिबार खालि मोनसे इमारजेन्सि सिचुएशन जादोंमोन, जायनि थाखाय स्पेसक्राफ्टनि खारथाइ बाङाइ खालामनायाव फेलें जादों। बेनि थाखायनो लुना 25आ अखाफोराव सौग्रावहैनानै गुब्रुहैबाय। रासियान स्पेस एजेन्सिनि थिखानाय शिड्युल बायदियै लुना 25आ गाबोन समबाराव अखाफोराव बाग्लायनो गोनांमोन। नाथाय दिनै रासियानि गोदान मुगानि मुन मिशनआ फेलें जाबाय। फारसेथिं भारतनि चन्द्रयान-3आ साननैनि उनाव एबा 23 आगस्तआव बाग्लायनो थाखाय थि खालामदों। बेखायनो गुबुन फोसाव बिजोङाव बेखौबो बुङो दि रासियानि लुना 25खौ अखाफोरनि खोला फारसे एबा साउथ पल खाथियाव भारतनि सिगां बाग्लायहैनानै मुलुगाव जारिमिन रनसायनो नाजानायानो रासियानि गिबि मुन मिशननि फेलें। फारसेथिं भारतनि चन्द्रयान-3आ दिनै नैथि खेबनि आरो जोबथा खारथाइ बाङाइ खालामनायनि हाबाफारिया मोजाङैनो जाफुंबाय होननानै इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन एबा सुंद'यै ISROआ फोरमायथियो। भारतनि चन्द्रयानआ अखाफोरनि साउथ पल खाथियाव गिबिसिन बाग्लायहैनानै मुलुगाव जारिमिन रनसायनो थांगासिनो दं। ISROनि लाइभ आपडेट बायदियै 23 अक्ट'नि मोनाबिलि 6 रिंगासोआव बाग्लायहैगोन। बे चन्द्रयान-3नि अखाफोर बाग्लायनायखौ मुलुगनि मानसिफ्रानो लाइभ नुनो मोनगोन। ISROजों लोगोसे बयबो चन्द्रयान-3 बाग्लायनायनि मोन्दांथिखौ लानो हागोन। बेनि थाखाय स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन एबा सुंद'यै ISROआ फोनांजाबनायनि राहाखौ अफिसियेल साइटआव फोसावनानै होखाबाय। आसा खालामो भारतनि मुन मिशन चन्द्रयान-3आ मोजाङै मोजां जाफुंसारगोन आरो मुलुगाव जारिमिन रनसायगोन। चन्द्रयान-3नि जाफुंसारनाया मुलुग गोनोखो आयदायाव मोनसे गोदान महर मोनगोन। उफेरा खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।